आबदा बे आबदा माने जों बुङो मो आबदा मारिदोंमोन एक्चुअली आबदा सोदोबा गाज्रि नङा थारमाने जेनेबा गाज्रि सेन्सआव बाहायनाय बायदि सानो खिन्थु बे थुनलाइनि आबदा जायखौ बुङो मस्लिस बा बे गतिके बेवहाय गोबां मोजां मोजां बाथ्रा रायज्लायनो हायो बायदिसिना दा बे न'खराव जिबायदि मोनसे मोजां आबहावा सोरजिना दों बिथां गेदेमाफोरा नुजाथिफैना बेसेन गोनां बिथाङा बिबुंथि लांबाय बिथां बर' होलांबाय आरो बिथां जोंहा जि नेहाथारि आलायारन थुनलाइनि बिथां अनसुमै दैमारि बिथाङा तुलु दैमारिबो लिरो बिथांखौ अनसुमै दैमारिसो होनना मिथियो जियानो जाया माने सोरबा माने मुं लाखोमानायबो थायो पेन नेम होनना बुङो इंराजियाव बेबादि जोंहा खन्थाइगिरि लिरगिरि सुंद' सल' लिरगिरि जोंहा गागि सुंद' सल' लिरगिरि बा थुनलाइगिरि सेरजा राजा दङ अनिल बर' दङ आरो सानसुमा आरो गोबां जेनेरेसनफोर दङ जियानो जाया माने गतिके आं बयखौबो लोगो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बे न'खरा बेबादि जायगा थावनि होनायनि थाखाय न'खरनिसिम रोजा रोजा लाख लाख जोंनि बयनिबो सिबिनाय थाबाय दा हाबाफारिखौ आवगायनायनि सिगां ओंखायनो जे बे खन्थाइ फरायनाय सल' फरायनाय बे जोबोर बियो मोनसे आरिमु बेखौ बुंदों कला बा आर्ट गतिके थुनलाइया मा बेखौ जों रायज्लायनो थांला खन्थाइया मा बेखौ जों बुंनो थांला मालाबा सम थायोब्ला एसे लास्टाव मुसिगोन दा गतिके खन्थाइयाबो जाबाय गोरबोनिनो राव सुंद' सल'आबो मानसिनि गोरबोनिनो राव मानसिया समाजाव मा जादों मा जायाखै बेखौ लिरगिरिफोरा माने सल' लिरगिरिबाबो सल'मा लिरगिरिबाबो उपन्यास लिरबाबो सुंद' सल' लिरबाबो खन्थाइ लिरबाबो रायथाइ लिरबाबो बेफोर जोंनि जिथुनिखि मोगथां जिउआव जों जि एक्सपेरिमेन्ट मोनो बेफोरखौनो लिरो माने सुंद'यै बुंनो थांब्ला बेनो जे लिरगिरिफोरा जाबाय माने मोननै मुलुग थायोनो मोनसे जाबाय माने बे बास्तब मुलुग आरो मोनसे सानबोलावरि मुलुग बेयाव माने बे सानबोलावरि मुलुगखौ लानानै बे आरोंदा बा जे आर्ट बेखौ माने एक्सेपसनेल माने सोदोब सायख'नानै बेफोर सल' खन्थाइ रायथाइफोरखौ लिरगिरिफोरा माने जुथे गोदै माने बेखौ सुजुयो गतिके बेनो जाबाय थुनलाइ जेरैबायदि आइजोफोरा खुन्दुंफोरखौ थुनै बायदिसिना आगर एरै नाथाय बेखौ बर'फ्रा थुनलाइ नांगौ होनना बुंदों दा थिग जायानो माने दिनै जोंहा बेवहाय खन्थाइ आरो सल' फरायनाय जागोन जोंहा बेयाव सल'मा फरायनाय जाया बा नायजाबबो दंबावो जोंहा गतिके थुनलाइनि फोथारा बिराद गुवार अख्राङा जेसेबां गुवार लैथोआ जेसेबां गोथौ बे सानस्रिनाबो थार मोनबाङा थब्लनाबो लैथोनि थालाखा मोननाय बादि दा बिनि गेजेराव जों गोबां बिदै बेयाव मोनलोंगोन